गोदान बरायनो थाबा नैबे दाउला स्राय बरायबाय आरोना बयखौबो दाउला मोनजालायनोसै दाउला दाउ सेरनै जाखागोन बयबो गिदिरखानो मोनजालायनोसै दा कक्रे कक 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 मोनजालायनोसै बेखौ जानोसै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा खालामो फुथारनानै गां माखाखौ दै गुदुङाव फुनानै लाबाय आरोना नै दा जानोसै दाउला जोंहानो बे मासेनो जानोसै नामा बिथाङा दा सावनो नागिरदों हैनियाव ओमफ्राय दा सावलायबाय आरोना आरामसे गांखौ फुना दै गुदुङाव होना फुना लाना सावस्रोबाय आरो सावस्रोबाथाय बेदरा गोथाव जायो आरोना ओमफ्राय अमा बेदरबो लायनो थांगासिनो मोनफैथ'वाखै आलासि फैनो नागिरदों आरोना खाथिनिनो दा अमा बेदरखौ लानानै फैबाय अमा बेदर पास पुवा खोमा आरोना सेरसे पुवासे ओमफ्राय नै दाउआ गोदाखांबाय बेखिनि ओंखारबाय आरोना माइरं सुबाय ओजोंहाय ओंखाम जानबाय बेदर जानोसै संनोसै आरामै मैगं सायगासिनो नै आंहा आलासिनो ओंखाम संखांनानै आरामसे दुगैना लाबाय दा स्रायनो दुगैना लाबाय दा ओमफ्राय ओंखाम ओंख्रि खुरना हैनोसै आलासिया मोनफैखाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोननायजों आलासि मोनफैनाय जिग्रेट जाबाय ओमफ्राय आंहाबो दुगैनानै स्र' आराम खर' लोबबाय बिदिब्ला नायलांबाय थादो नै बिथाङा दा अमा बेदर एवबावदो अमा बेदर गोजा फ्राय ओमफ्राय मामोनथाय मैथाजों ना बे मैथाजों ना फुख्रिनिनो दिनै गोथाव जासिगोन ओरैसि अमा बेदर ओमफ्राय नैबे सा ओमफ्राय नैबे दाउ लकेल एवनाय टेस्टि जानोबा ओमफ्राय नैबे दालि आरोना फिथिलायनाय ओमफ्राय नै बियो मामोनथाय काक्लेर जोगोनार ओमफ्राय अमा ओमफ्राय बै ओंखाम नै बियो संग्रा बिदि जासिसिगोन आरो आलासियैनो बोरा बेबो आलासि इसोरनो